मानिनाय obedience बिनि सायाव आं बुंनो थाखाय लाबाय बाइबेल टेक्सटखौ जों फरायबाय ज'नि 14नि 15 पद आरो 1 सामुएलनि 15 दानि 22 पदनि लास्ट पार्टखौहाय मानिनाय होननानै बुङोब्ला नोंखौ सोरबा सासेया माबा थिननो हागौ नोङो बिनि बोसोनखौ लानानै मानिनायानो मानिनाय बाइबेलाव गोबांथार उदाहरणफोर इसोरनि बिजाबफोर इसोरनि बोसोनखौ मानिनाय जोङो नुयो जबा गोबांथार खस्थ' मोनब्लाबो बियो इसोरखौ फोथायनायजों इसोरखौहाय मानिनायखौ जोङो नुयो ओरै जोहोलावफोरनि फारसे जेब्ला जों नाहरो दानियेलमोन जसेफमोन बिसोरखौबो जोङो इसोरखौ मोजां मानिनायखौहाय जोङो नुयो नाथाय जोङो दिनैहाय गुबुन सासेनि मानिनायनि बाथ्रानिफ्राय जोङो सोलोंगोन जोङो एबा नोङो जेखौ मावनो मोजां मोनो बेखौ मानिनायनि गेजेरजों मावनायाल' मानिनाय जाजोबा होनना बुंदों बाइबेला नाथाय इसोरा नोंनि बिगोमाया इसोरा एबा नोंनि बिगोमाया नोंखौ जि थिनदों बेखौ मानिनाया एबा बेखौ मानिजोबनायासो आबुं मानिनाय जायफोरखौहाय जोङो माखासेफोरखौहाय मावनो इच्छा जाया मावनो मोजां मोना नाथाय नोंनि बिगोमाया एबा नोंनि बिफा इसोरा नोंखौहाय बेखौनो मावनो जुदि थिनदोंब्ला नोङो बेखौ मावनो नांथारगोन नोङो बेखौ मावनांगोन अब्लासो नोंनि बे मावनायखौहाय मानिनाय होननानै बुंनाय जागोन जोङो बाइबेलावहाय सासे धोरोमनि मानसि इसोरखौ मानिनायनिफ्राय जोङो मा सोलोंनो हायो जोङो बेवहाय फैयो आब्राहाम जायखौहाय जों बयबो मिथियो बयनिबो बिफाफोरनि गुदि होनना बुंदों आब्राहाम इसाक जाकब आब्राहामा सासे इसोरखौ फोथायग्रा इसोरखौ मानिग्रा इसोरनि बोसोनखौ लाग्रा इसोरनो थिननाय बायदि सोलिग्रा बियो सासे धोरोमनिया मानसिमोन जेब्ला जोङो जागायजेननायावहाय जोङो नायगोन अब्ला जोङो बिनि इसोरखौ माबायदि मानिदों बेखौ जोङो फारियै जोङो मोननो हागोन आब्राहामखौ इसोरा मोनसे समाव गावनि न'खर गावनि बिमा बिफाफोरखौ नागारनानै इसोरा जि हादरखौ दिन्थिगोन बेयावहाय थांनो थाखाय आब्राहामनो बिथोन होदोंमोन जों बाइबेल सिरिखौ फरायनानै लानि जोङो साबसिन बुजिनो हानाय बायदि जागायजेननायनि 12 अध्यायनिफ्राय जोङो नायनि जागायजेननाय 12 बालाबनि 1 सारि 4 सारि 5 सारि जों फारियै थांनि जागायजेननायनि 12 अध्यायनि 1 पदखौ आङो सिगां फरायनि फोरबुआ आब्राहामखौ होनदों नोङो गावनि हादर फोलेर आरो गावनि बिफानि न'खरखौ नागारनानै आङो नोंनो जि हादरखौ दिन्थिगोन नोङो बेयावनो थांदो होनना बुंदों बेयो आब्राहामनि थाखाय इसोरनिफ्राय फैनाय मोनसे बोसोन बिथोनमोन इसोरा बेखौहाय थिनदोंमोन नोङो नोंनि हादरखौ नागारनानै नोंनि बिमा बिफाखौ नागारनानै बे जायगाखौ नागारनानै आङो जि हादरखौ नोंनो दिन्थिगोन बेयाव नोङो थांदो होननानै इसोरा आब्राहामखौहाय थिनदोंमोन आब्राहामनिसिम बेयो मोनसे गोब्राब खामानि जानो हागौ जोङो जेब्ला जों मानसि हिसाबै जोङो साननानै नाहरगोन अब्ला जों बेबायदि बुजिगोन हमनानै ला दायो जोंनि फोथायगिरिफोरनि गेजेराव सोरबा सासेखौ नोङो नोंनि न'खरखौ नागारनानै नोंनि बिमा बिफाखौ नागारनानै आङो जेराव थिनहरगोन नों बेयाव थांदो थां होननानै थिनहरदोंब्ला अब्ला नोङो मा बुंगोन एबा जोङो माबोरै जोङो थांगोन जों बेखौ एसे गोथौवै सिन्था खालामनानै नाहरोब्ला जों मानसि हिसाबै बेयो मानिनो हाथावथाव एबा मानिनो थाखाय मोनसे गोब्राब मा होनना बुंगोन बेखौहाय मोनसे गोब्राब माबा बायदि जोङो नुहुरगोन जे बिमा बिफाखौ नागारनांगौ बे हादरखौ नागारनांगौ गासै दंनायफोरखौ नागारनानै गुबुन दाबसे जायगायावहाय थांनो थाखाय हुकुम होबाय नोङो जेराव थांगोन बेनिबो जेबो रोखा बुंथिखानाय थं गैया आब्राहामखौ इसोरा बबे हादराव थांनांगोन बे 1 सारियावहाय जोङो
मोननो हायाखै नोंनो आङो जि हादरखौ दिन्थिगोन नोङो बेयावनो थांदो होनदों इसोरा जि हादरखौ दिन्थिगोन बेयाव थांदो होनना बुंदों बेखिनि अबस्थासिमावहाय आब्राहामा इसोरनियाव जेबो सोंफिना लाबानो आब्राहामा इसोरनियाव बहा माब्ला थांनांगौ मानो थांनांगौ जेबो सोंफिना लाबानो बियो थांदोंमोन जेब्ला जोङो सारिफोराव फरायगोन अब्ला जों बेखौ मोनहैगोन बार'निनो सारिफोराव ओरै बुंदों अब्ला आब्राहामा फोरबोनि बुंनाय बायदिनो थांबाय आरो ल'टआ बिजोंनो थांफादों जों गोजौनि पार्टखौल' जों लानोसै अब्ला आब्राहामा फोरबोनि बुंनाय बायदिनो थांबाय आब्राहामा जेबो सोंफिना लाबा मानो बहा बबे लामाजों थांनांगौ जेबो सोंफिना लाबा बियो थांबाय बियो सोरखौ लानानै थांदों जेब्ला जों पार्टखौल' आरोबाव फरायगोन जों मोनगोन आब्राहामा गावनि बिहि सारा आरो गावनि फंबायनि फिसाज्ला ल'ट आरो गावसोरनि बुथुमनाय सम्पति आरो खारानाव मोननाय गलामफोर गासैखौबो लानानै खानान हादराव थांनो आगान सुरनानै बिसोरो खानान हादराव सहैबाय पासपर्टआवहाय बबे हादराव थांनो थिनदों बेखौबो मुंख'नाय जों मोननो हायो जेब्ला आब्राहामनो इसोरा बे बिथोनखौ होदोंमोन बे समाव आब्राहामा गावनि बिमा बिफानि न'खरावनो आरामै थानानै बियो जिउ खांगासिनो दंमोन जेबो गिनाङालाबानो फुल सिकिउरिटिनि गेजेरजों बियो बेयावहाय जिउ खांदोंमोन एबा दङमोन दा बे गासैफोरखौ नागारनानै गुबुन मोनसे गोजान हादराव थांनांगौआ बिनि थाखायबो हयथ' मानसि हिसाबै एसे गोब्राब जादोंमोन अब्लाबो बियो इसोरखौ फोथायग्राखाय धोरोमनिया मानसिखाय इसोरखौ गिग्राखाय इसोरनियाव जेबो सोंफिना लाबा सारिफोरनाव बुंनाय बायदिनो अब्ला आब्राहामा फोरबोनि बुंनाय बायदि थांदों एबा थांबाय होननानै बुंनाय बायदिनो बियो थांदों होननानै जों बे बाइबेल सिरिफोरनि गेजेराव फरायनायजों जों मिथिनो हाबाय जायखिजाया सोरबा सासेखौ गुबुन सासे मानसिया बबेबा थांफेरै जायगाफोरावहाय थिनहरनोब्ला जों मानसि हिसाबै जेनेब्ला माबायदि जों थांगोन थांनायनि सिगां जों थाम थिम खालामग्रोनो नांगोन होननानै बुंगोन लामाया बोरै थाङो ओरै थांनानै गिदिंहैनांगौ ओमफ्राय मोनसे गिर्जा मोनगोन नङाब्ला मोनसे हाथाय मोनगोन बेनिफ्राय ओरै थांब्लानो बे नङानो एबा बे जायगायानो होननानै जोङो खिन्थाहरगोन एबा बे सोंनानै लागोन ओमफ्राय थांगोन नाथाय आब्राहामा बिदि जेबो सोंफिना लाबानो बियो ओंखारलाङासै गावनि बिहि साराखौ लानानै आरो गावनि फंबायनि फिसाज्ला बियादै ल'ट बेखौ लाफानानै बेनिफ्राय गावनि साखोर नोखोरफोरखौ खामानि मावग्राफोरखौ लानानै गावनि मेन्दा फालोफोरखौ लानानै गावनि सम्पतिफोरखौ लानानै बियो ओंखारलाङासै जेब्ला आब्राहामा थांबाय बे गासैफोरखौ लानानै बिनि बिहियाबो थांफाबाय जोङो ओरैबायदि जोङो साननानै नायहरनो हायो बिसोरो दिनैहाय ओंखारलांबाय गाबोनफोरनि गेजेरावहाय हयथ' बिनि बिहिया सोंदों जानांगौ गिरि जोङो बहा थांगोन अब्ला आब्राहामा बुंफिनगोन एबा बुंफिनबाय आङो जेबो मिथिया जों बहा थांगोन इसोरा जेरावहाय जोंनो जायगा दिन्थिगोन जों बेयावनो थांगोन बेबायदिनो फारियै थांबाय बिनि बिहि साराया धोरोमिया बिहि जानायखाय बिबो बिसायजों लोगोसे थांफाबाय थाबाय बेबायदिनो आब्राहामा जेबो सोंफिना लाबानो इसोरा जि थिनदों बेखौनो मानिनानै बियो ओंखारलांबाय दा आब्राहामा जेरैबायदि बेबायदि मानिनानै थांबाय जोंबो इसोरा जोंखौ जि मावनो थाखाय थिनदों इसोरा जोंनो जि मावनो बिबानफोर होदों जोंनो जि हुकुमफोरखौ मानिनो होदों बे गासैफोरखौ जोंबो मानिनो हादोंना जोंबो बेबायदि मानिनो हादोंना बेखौ जों एसे सिन्था खालामनो नाहरनि एसे जोङो सिङाव थांबोनि जेब्ला जोङो जागायजेननायाव नायहरगोन इडेन गार्डेन इडेन बारि होननानै बुङो इडेन बारिनि गेजेरनिफ्राय इसोरनि मानिनो थिननाया जागायजेनबोदों फार्स्ट आदम बेयो सेथि आदम
बेनिफ्राय जोङो नैथि आदमावबो जोङो एसे हाबनानै जों नायगोन इसोरा मोजांथार बुहुमखौ सोरजिबाय इडेन बागानखौबो सोरजिबाय गोबां बिफां लाइफांफोर जाय बिफां लाइफांफोरनि फिथाइफोरखौ जानानै थानो हायोमोन बेबायदि बिफां लाइफांफोर मैगं थाइगं दैमा दैसाफोर इसोरा सोरजिबाय आरो बेखौ जोथोन लानो बेखौ नायनो थाखाय इसोरा आदम आरो हौवाखौ सोरजिनानै बेयावहाय दोनबाय आरो इसोरा आदम आरो हौवाखौ सोरजिनायनि उनाव बिसोरनो मोनसे बोसोनखौ होबाय बिसोरो मानिनाय बायदि बेखौ मानिनायजों बिसोरो धोरोमनिया जिउ खांनो हानाय बायदि बोसोना बेबायदिमोन जागायजेननायनि 2 बालानि 2 अध्यायनि 16 आरो 17 जेब्ला जों फरायदों अब्ला मोजां इसोरा बुंबाय बेयाव गोबां बिफां लाइफांफोर दङ गासैफोरनि फिथाइफोरखौ नोङो जानो हागोन नाथायब्ला नैबे फांसेनिखौ नोङो मोनजानाय नङा बे फांसेनि अनगायै गासैफोरनि बिफांनि फिथाइफोरखौ जानो हागोन बे फांसेखौ मोनजानाय नङा जेदिनखालिनो जेब्लानो नोङो बेखौ जागोन अब्लानो नोङो थैगोन होननानै बुङो जाय फिथाइखौ जायोब्ला मोजां आरो गाज्रि साननो हानाय गियाना फैगोन बे बिफांनि फिथाइखौ इसोरा जानो थाखाय बादा होदों बुहुमाव बेनो बयनिख्रुइबो सिगां मानिनो थिननाय मोनसे बोसोनमोन बेखौ आदम आरो हौवानि थाखाय इसोरा होदोंमोन बेबायदिनो बिसोरो गोबाव सम मानिनानै सोलिदोंमोन जायखौ बादा होदों बिसोर बेखौ जायाखैमोन नाथाय हौवानि गेजेरजों आदमाबो बेखौ जादोंमोन मोनसे समाव आरो बिसोरो बे मानिनायखौ सिफायजेनदोंमोन दानिया बिनि गाहायाव जेब्ला जों फैबावगोन जायखौ सेकेन्ड आदम होननानै बुङो जिसु ख्रिस्ट'खौ सारि जाजेननायनिफ्राय सोरगोआव गाखोलांजासिम बिनि सोलिनायफोरखौ बिनि सल'फोरखौ जेब्ला जोङो फरायगोन बाइबेलाव लिरनानै गालांनाय बाथ्राफोरखौ जेब्ला जोङो फरायगोन अब्ला जोङो नुनो मोनो बेयो उन्दैनिफ्रायनो गावनि बिमा बिफानि आरो बिफा इसोरनि बोसोनखौ मोनसेबो सिफायाखैमोन जोनोम जाजेननानै 30 बोसोरसिम बियो बिफाजोंनो खामानि मावफादोंमोन मन्दिराव थांफादोंमोन गिर्जायाव थांफादोंमोन गुबुन गुबुन खामानिफोराव हेफाजाब होफादोंमोन बिमा बिफानि बोसोनखौ बियो मानिदोंमोन बेनिफ्राय जेब्ला 30 बोसोर जाबाय बियो बेप्टिस्मा लादोंमोन बेप्टिस्मानि उनावहाय बियो 3.5 बोसोर गावनि मिनिस्ट्रिखौ बियो मावबाय बिनि उनावहाय क्रुसाव हमनानै दोनथाबनाय जाबाय हाखराव फबनाय जाबाय सिखारफिनबाय 40 दिन 40 हर थानायनि उनाव बियो सोरगोआव गाखोलांबाय नैबे समसिमहालागै बियो मोनसेबो बोसोनखौ सिफायाखैमोन दा बेबायदिनो जिसु ख्रिस्ट'आबो बिफा इसोरनि बोसोनखौ बियो मानिदोंमोन बिसिमाव जोङो बेखौनो नायनो हायो एबा जोङो मिथिनो हायो जे इसोरनि बोसोनखौ मानिनायजों जोङो जोंनि बिफा इसोरखौहाय जोङो गोजोन होनो हायो बेनिफ्राय इसोरनि बोसोनखौ मानिनायजों जोङो इसोरनि बोरखौहाय मोननो हायो जिसु ख्रिस्ट'नि बिफा इसोरनि बोसोनखौ मानिनायजों बिफा इसोरखौहाय गोजोन होनो हानाय जोङो जहननि 14 दाननि 31 जेब्ला फरायगोन अब्ला जों मोननो हागोन जेब्ला जों इसोरनि बोसोनखौ मानिगोन अब्ला जोङो बिफा इसोरखौहाय जोङो गोजोन होनो हागोन आरो बे इसोरनि बोसोनखौ मानिनायजों जोङो इसोरनिफ्राय बोरखौ मोननो हागोन जेब्ला जों मानिनाय नङा इसोरा जोंनो बोर होनाय नङा आरो इसोरनि बोसोनखौ मानिनाया इसोरखौ गिनायखौहाय दिन्थिगोन नुजाहोगोन बेनिखायनो जहननि 14 15 जों दहाय जायखौ फरायदों जों नुदों जे नोंसोरो आंखौ अनोब्ला आंनि थिननायफोरखौ नोंसोरो मानिगोन होनना बुंदों जोङो इसोरखौ अनोब्ला जोङो इसोरनि थिननायफोरखौ बिनि बोसोनफोरखौहाय जों मानिगोन इसोरनि बोसोनखौ मानिनायजों जोङो इसोरखौ गोजोन होनो हागोन जोंनि बेक्तिगत जिबनाव जोंनि न'खराव जोंनि मण्डलियावहाय जोङो बिनि बोरखौहाय मोनगोन आब्राहामा इसोरनि बोसोनखौ मानिनायजों बियो गोबां बोर मोनदोंमोन आब्राहामनि जोलैनि गेजेरजों पृथिबियाव मानसिफोरा बुंफबदोंमोन
बेबायदिनो आब्राहामा इसोरखौ मानिनायजों इसोरनिफ्राय गोबां बोरखौहाय मोननो हादोंमोन। जोङो आरोबाव सुंद'यै जोङो थांबावनि मानिनायनि मोननैसो एग्जाम्पल उदाहरनफोर जोङो बाइबेलावहाय जों मोननो हायो। जिसु ख्रिस्ट'आ 12 चेलाफोर दंमोन। बिसोरखौ आब्राहामा जिसुआ गावनि बिफा इसोरखौ आब्राहामा गावनि बिफा इसोरखौ जेरैबायदि मानिदोंमोन बेबायदि मानिदोंमोन। जन, जाकब एबा जेम्स, पेटर, आन्द्रियास ना बुंदों। बिसोरो बिफाजों सानसेखालि जे दुखिबाय थादोंमोन मानोना बिसोरनि बिफाया मासुवामोन। ना सारनानैहायसो फाननानै जायोमोन। बिसोरबो बिफाजों लोगोसे ना सारफायोमोन। सानसेखालि बिसोरनि सेरजों जिसु ख्रिस्ट'आ थांबाय थानाय समावनो जिसु ख्रिस्ट'आ बिसोरखौहाय नोंसोरो आंनि उन फै होननानै लिंदोंमोन। लिंनाय लोगो लोगोनो बिसोरो जे रुथिबाय थानाय खामानिखौ दोनथ'नानै जिसु ख्रिस्ट'जों उन थांफादोंमोन। नङाब्ला बिसोर सोंनो हागौमोन बेयो जिसु ना सोर जेबो मिथियामोन जानो हागौ। बहा मानो मा खामानि दं होननानै सोंजागौमोन। नाथाय जेबो सोङालाबा बिसोरखौहाय जिसुनि उन थांदोंमोन। बेबायदिनो जिसुआ गावनि 12 चेलाफोरनि गेजेराव थानाय गावनि बे सोलोंसाफोरखौहाय बियो लिंनाय लोगो लोगो बिसोरो जिसु ख्रिस्ट'जों उन थांफादोंमोन। मथिनि 4:18निफ्राय 22 जेब्ला फरायगोन जोङो अब्ला जोङो बेयाव बेखौ जोङो मोननो हागोन। बिसोरो बेबायदि मानिनायजों इसोरनि बोसोनखौ मानिनायजों जिसुनि लिंनायाव जिसुनि उन बिसोरो थांदोंमोन। दा बे माखासे मानिनायनि उदाहरनफोरा जोंखौ बेखौनो फोरोङोदि मानिनाया जोंनि ख्रिस्टियान जिउ खांनायनि मोनसे एंगारनो हायै बाहागो। मानिनाया गुबुन गुबुन बाहागोफोर दङ। मानिनायाबो जोंनि ख्रिस्टियान जिउ खांनायनि एबा मानिनाया जोंनि ख्रिस्टियान जिउ खांनायाव मोनसे एंगार हायै बाहागो। जोङो बे मानिनायखौ जुदि एंगारोब्ला जोंनि ख्रिस्टियान जिउ खांनाया आबुं ख्रिस्टियान जिउ खांनाय जानाय नङा। अनजाग्रा ख्रिस्ट लोगो आब्राहामा जिसुनि 12 चेलाफोरा जेरैबायदि जेबो सोंथिना लाबानो इसोरनि थोननाय बोसोनखौ मानिदोंमोन। जोंबो बेबायदिनो मानिनो नांगौ। आरो बेबायदि मानिनायजों जोङो इसोरखौ जोंबो गियो, जों इसोरखौ फोथायो, जों इसोरखौ मानियो होननानै जोङो नुजाहोनो हागोन। आरो इसोरखौहाय जोङो गोजोन होनो हामजा होनो हागोन। बेबायदिनि गेजेरजों जोंनि न'खरफोराव जोंनि बेक्तिगत जिबनाव जोंनि मण्डलियावहाय इसोरनि आशीर्बादा सफैगोन। इसोरनि आशीर्बाद थायोब्लासो जोङो मोजांथारै गिनाङाजासे धोरोमियायै जों जिउ खांनो हागोन। बेनिखायनो फै जोंनि ख्रिस्टियान जिउ खांनायावहाय बे मानिनायखौ मोनसे एंगार हायै बाहागो होनना सानना लानानै जोङो मानिनो जोङो सोलोंनि। जोङो मानिग्राखाब्लाबो जोङो आरोबाव साबसिनै मानिनो जोङो नाजानि। न'खरावहाय बिमा बिफा फिसाफोर थायो। बिसोरनि गेजेराव गासैबो न'खरनि साफा नांथारगौ एंगार हायै बे बाहागोफोर। बेबायदिनो जोंनि फोथायनायखौबो जोङो गोख्रों लाखिनो थाखाय जोङो धोरोमिया जिउ खांनो थाखाय जोङो मानिनायखौ जोङो बयनिख्रुइबो सिगांसिनाव दोननानैहाय जोङो इसोरनि बोसोनफोरखौ इसोरजों हामजाजाथाव जानाय बायदि जोङो मानिनि। बेनिखायनो 1 सामुएलनि 15:22 बुंदों मोजांथार मेन्दाखौ बुलि बावनायनिख्रुइ इसोरनि बोसोनखौ मानिनाया मोजांसिन गाहामसिन होननानै बुंदों। दहाय सिगाङाव जायखौ फरायबाय जोङो बेखौ आरोबाव जों खेबसे फरायनि बेनिफ्राय फोजोबनाय फारसे जों थांनि। मोजांसिनथार मेन्दा बावनायनिख्रुइ फोरबोनि बोसोनखौ मानिनाया गाहामसिन होनना बुङो। जोंनि ख्रिस्ट' फोथायारिफोराबो गोदोनि समावहाय गोजाम मुगानि समावहाय बुलि बावोमोन, बुलि सावफुङोमोन। दा बै समावहाय सल राजाया माखासे इसोरनि
बोसोनखौ सिफायनायाव सामुएल नाबिया सल राजानिसिम बे बाथ्राखौहाय बुंदोंमोन जे मोजांसिनथार मेन्दा बावनायनिख्रुइ फोरबोनि बोसोनखौ मानिनाया गाहामसिन होनना बुंदोंमोन। बेनिखायनो फै जोंबो इसोरखौ जोङो मानिनि, बेनिफ्राय जोङो बिजों अनजाथाव जानि, बिनि आशीर्बादखौ बिनि बोरखौ जोङो नाजावनि, बेनिफ्राय जोङो धोरोमारि जोङो जिउ खांनि। जोबथारनायाव बेबायदि बुंनानै फोजोबनो नागिरबाय, जोङो ख्रिस्टु फोथायारिफोर जानानै जोंनि सोरजिगिरि बिफा इसोरखौ अननो ने होननानै बुंदों। जेब्ला जोङो बेखौ औ होननानै बुंगोन, अब्ला दहाय सिगाङाव जायखौहाय फरायबाय, नोंसोरो आंखौ अनोब्ला आंनि बोसोनखौ मानिगोन होननानै बुंगोन। जोङो रावबो नोङो नोंनि सोरजिगिरि बिफा इसोरखौ अनो ना अना होननानै सोङोब्ला रावबो अना होननानै बुंनाय नङा। जोङो बयबो अनो होनगोन। जेब्ला नोङो अनो, अब्ला इसोरनि बोसोनखौहाय जोङो मानिगोन। जोबथारनायाव बयनिसिमबो प्रभु जिसुनि आशीर्बादआ थाफ्लायजोबसै आरो जोङो बयबो बिफा इसोरखौ अनोखाय जों बेखौ मानिदोंनि, बेनिफ्राय जोङो धार्मिकतायै धोरोमियायै जोङो जिउ खांनि। इसोरा बयनिबो सायाव गेदेरथार बोर होथोंसै जिसुनि मुङै आमेन। आरो बे समखौहाय जोंनि मानगोनां दैदेनगिरिनो हगारना होफिननाय जाबाय।